Si थास' बिथराइजों दाउ बेदरजों नै बरियानो ओंखाम जालायनोसै आरोना नायलांबाय थादो। नै जानोसै थास' बिथराइ दाउ बेदर लकेल दाउ लकेल बरियानो। नायलाय नङा पियर मैगं थास' बिथराइ दाउ बेदर हिनजावा खाना लायबाय बिनि दाउ बेदरजों मोनजाबाय ने। बरिया बरिया टेस्टि जाखादों। बेफोरबायदि मैगंखौ जानांगौ आरोना अर्गेनिक जेबो भेजाल गैया बरिया जाबानो जानाय। Sampai 뭐야 그통 자클레바